हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गासै बर' सुबुंफोरखौ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन दिनै आं माने आंनि बयफ्रेन्डनो आङो बिस्कुट दौनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि बयफ्रेन्डआ माबायदि बिस्कुट जायो बेनो आं दिनै दौनोसै बेनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैदों लोगो नोंथांमोन लोगो नोंथांमोन बिदिबा नायलांबाय थादो आंनि बयफ्रेन्डआ बेनो लोगोफोर आंनि बयफ्रेन्ड नामानो जाहैबाय आजमल टेक होननो नागिरदों आङो Boro. Ini yang dibuatkan nak. Manjai. Đây logofer आंनि बयफ्रेन्डआ नाय आंनि बयफ्रेन्ड बियो लोगोफोर आंनि बयफ्रेन्ड नै आजमल नामा बेनि मुङा आजमल देखो इधर आजमल सा इफाल सा सुनो कुनियासे इफाल सा ना माबा इफालिसा आंनि असमिया रायलायनायखौ बुजिया बे मालाय इंलिस रायलाय माने इंलिस बुजियो ओंखायनो आहा होनबाथाय मिथिया बियो माबासो नांगौ इंलिस सोलोंनांगौ काम ओरैनानै आं रोङाना आं इंराजि रोङा नोंथांमोन आं बर' बुंबाय थायो बर'आव फै होननानै बुङो आङो ओमफ्राय हारसाबा काम होननानै बुङा लोगो नोंथांमोन दा दिन्थिनि आङो आंनि बयफ्रेन्डनोथ' आङो बिस्कुट दौखांबाय नालाय बेनिफ्राय आजमल बे आरोना लोगोफोर आंनिया बयफ्रेन्डआ बेनो सानफ्रोमबो बेजोंनो गेलेनांगौ जायो बिस्कुट होनांगौ रुटि होनांगौ आंनि दौनाय मोनजायाबा दिनानो खानानो बेना लोगोफोर आजमल कम लोगोफोर बेयो 8 बोसोर जाबाय 8 बोसोर ओमफ्राय जों सानैनि लोगो जानाय एबा मोजां मोनलायनाया माबा जाबाय मा होनो 2 months जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो दा दिन्थिगोन आङो आंनि बिबार बागान बे आंनि बिबार बागान गोमो बारदों नै गोमो बेयो आंनि बिबार बागाना बेयो ओरैजा दङ न'निबो दं न'नि बे न'नि बिफां लायनो दंफां ना मा होनो बर'फ्रा नैबे आजमल लोगो नोंथांमोन बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो आङो फोजोबनोसै आजमल बाय कर ना बाय दिना आजमल बाय दे गो बाय गो लोगो नोंथांमोन बेखिनियावनो दिनै आं दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा
लाइक शेयर साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव बेनिफ्राय थारैनो जुदि मोजां मोनथाराखैबा डिसलाइक खालाम आनसाबस्क्राइब खालाम बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै बाय बाय